दा राहुल स्वर्गियारि आरो ज्योतिष बर' सानैखौबो खेबसेयावनो फैनो थाखाय आं खावलायखाबाय सानैबो फैनांगौ खेबसेयावनो सानैबो बिराद लोगो नालाय ओंखायनो सानैखौबो लिंहरखाबाय खेबसेयावनो ओरै सानैबो थानांगौ बोरै बिथांमोना फरायनानै बेसिम दावगालांनो हाखो बेसिम मार्कखौ मोननो हाखो बेनि बोसोनखौ जोंनि फैबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय आं होनो थाखाय खावलायदों सानैखौबो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरायलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जों दायो मिटिंआव थांगासिनो दङ आरोना नैबेयावहाय मेट्रिक आनजादाव सेथि डिभिजन मोननाय आरो हायार सेकेन्डारियावहाय सेथि डिभिजन मोननायफोरखौ दारकुसि दख'रा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादाहाय बरायनो थाखाय माने मोनसे हाबाफारि लादों आरोना नैबेयावहायनो जोङो मिटिंआवहाय दंफैयो आरोना दा नै बेयावहाय दङ जोङो नै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि दारकुसि दख'रा एबसुआवहाय लादों आरोना बेखौहाय नै नोंथांमोना स' नायलांबाय थादो सोर सोरखौ बरायो आरो बांसिनहाय माने मार्क मोननो हादों जोंनि दारकुसिनिफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनिया हायार सेकेन्डारि बिपु बर' बिथाङा आर्ट स्ट्रिमाव कनफिडेन्स एकाडेमि तामुलपुरनिफ्राय 63.91% लाखिनो हादों बिथांखौ स्टेजसिम फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय आरो बिथांखौ बरायनो थाखाय जोंनि दख'रानिनो लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिथां बिरद बर' बिथांखौ गुरै खावलायनाय जाबाय .8% लाखिनो हादों बिथांखौ स्टेजसिम फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय आरो बिथांनि पेरेन्टसखौबो गुरै खावलायहरनाय जाबाय स्टेजसिम फैनो थाखाय आरो बिथांखौ बरायनो थाखाय जोंनि दख'रानिनो लेङाइ आफादगिरि बिश्वजित बसुमतारीखौ खावलायनाय जाबाय दारकुसि ओनसोलाव इयुन समाव मोजां मोनसे रादाब फैगोन बा बेबायदिनो दावगालांगोन दा नैबे समाव आङो मोनसे हाबाफारिखौ लानो सानदों बे जाहैबाय जिखिनि जोङो रिजाल्टनि गेजेराव जोङो जिखिनि मोनबाय जोंहा बयनिख्रुइ दारकुसि ओनसोल बा बेंगलनि गेजेराव जोंहा मोननो हानाय फरायसायानो जाबाय राहुल स्वर्गियारि बिथाङा 90.5% बिथाङा मार्क मोननो हादोंमोन बेनि उनाव नैथियाव मासि मोननो हादों बिथाङा जाहैबाय ज्योतिष बर' 85% फुंबिलि सोलोंसालिनि राहुल स्वर्गियारियाबो फुंबिलि सोलोंसालिनि बेनिफ्राय सुमि बसुमतारीया मोननो हादोंमोन 80.5 बेबो फुंबिलि सोलोंसालिनि फुंबिलि सोलोंसालिनिफ्रायनो मोननो हाबावदोंमोन नेरसोन राजा बर' बिक्रम बर' बेनि उनाव दारकुसिनिफ्राय हाई स्कुलनिफ्राय मोननो हादोंमोन धनजित बर' लीना बर' बिशाल कपिला अनसुमा बर' माइदांसि बर' राहुल खाख्लारि फुंबिलिनिफ्राय सासे मोननो हाबावदोंमोन बिश्वजित बर' दारकुसि हाई स्कुलनिफ्राय मोननो हाबावदोंमोन अलंबार खाख्लारि निजोमश्री ब्रह्म रुगुंश्री रामसियारि मिथिंगा दैमारि फुंबिलि सोलोंसालिनिफ्राय हाई सेकेन्डारियाव साब्रै मोनदोंमोन टिपु बर' 63.91 बिथाङा आर्ट्सनिफ्राय मोननो हादों कनफिडेन्स एकाडेमि तामुलपुराव फरायोमोन लर्ड बर' बिथाङा 60.8 बिथाङा साइन्स फरायोमोन एसटि जन हायार सेकेन्डारि बरमानिफ्राय बिनि उनाव सासे दङमोन सुबुंसार
सुबुंसा रामसियारि बिथाङा साइन्सआव फरायोमोन पाइनर एकाडेमि बरमानिफ्राय बिथाङा 60.2 मार्कआव उथ्रिनो हादों। राफेल दैमारिया 60.2 मासि लानानै पाइनर एकाडेमि बरमानिफ्राय उथ्रिसारनो हादोंमोन। आं बेखौ जास्ट गोसोआव थानो थाखाय खावलायदों। दा जोङो फरायसाफोरनिफ्राय जोङो एसे बोसोन लानांगोन। जोङो फरायसाफोरनिफ्राय एसे बोसोन लागोन। बेनि समावनो आङो खासेबाव सिनायथि होनो लानो सानदों। बिथाङानो जाहैबाय नर्थ रंनि आनसलिक फरायसा आफादनि भाइस प्रेसिडेन्ट उत्तम कुमार बसुमतारी। बिथांखौबो गांसे आरनायजों फरायनो आं खावलायबाय। बिथाङाबो जोबोद गोसो गुदुं समाज सिबियारि। दा राहुल स्वर्गियारि आरो ज्योतिष बर' बिथांमोनखौ फैनानै जोंनि फैबाय थानाय जि फरायसा 9, 10 आरो बेनि जिखिनि उन्दै फरायसाफोर दङ गुसुङै बोसोन होनो थाखाय आं खावलायबाय। बिथांमोना बोरै साक्सेस जानो हाखो। बेनि उनाव बाथु बर'खौ थाग-थियारि जानो थाखाय खावलायबाय। बाथु बर'खौबो जों लिंहरबाय। दा राहुल स्वर्गियारि आरो ज्योतिष बर' सानैखौबो खेबसेयावनो फैनो थाखाय आं खावलायखाबाय। सानैबो फैनांगौ खेबसेयावनो। सानैबो बिराद लोगो नालाय ओंखायनो सानैखौबो लिंहरखाबाय खेबसेयावनो। ओरै सानैबो थानांगौ। बोरै बिथांमोना फरायनानै बेसिम दावगालांनो हाखो, बेसिम मार्कखौ मोननो हाखो, बेनि बोसोनखौ जोंनि फैबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय आं होनो थाखाय खावलायबाय सानैखौबो। गिबियावनो दिनैनि बे फरायनाय हाबाफारिखौ सामलायलांनाय मानगोनां गासिबोफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार नोंथां, लोगोसेयावनो बेवहाय नुजाथिफैनो हाबावनाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार, आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदिसिना बिबानाव थानाय बिबानगिरि सार नोंथांमोन, लोगोसेयावनो बेवहाय नुजाथिफैबावनो हानाय आंजों लोगोसेनो देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय आंनि फरायसालिनि नोंथांमोन, आरोबाव बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो मानखौ जासिहरबाय। आंनि मुङा मुस्रि राहुल स्वर्गियारि। आं देग्लायनि मेट्रिक आनजादाव फुंबिलि सोलोंसालि दारखुसिनिफ्राय जानानै गासै 90.5 जौखोन्दो एबा 543 मार्क आं मोनफुंनो हादोंमोन। आंनि रिजाल्टनि बागै बुङोब्ला आं मेट्रिकनि सिगां जेसेबांखिनि एक्सपेक्ट खालामदोंमोन, आं जेसेबां हास्थायदोंमोन बेखिनिखौ आं मोनजोबनो हायासै। दिनै आं 90 मार्कस मोनदोंमोनब्लाबो बेनिफ्राय आं आरोबाव गोबां आसा खालामबावदोंमोन जे आं बेनिफ्राय बांसिन मोनगोन होननानै। नाथाय आंनि खायसे प्रिपेरेसनफोरावबो एसे खमि जानो हागौ। लोगोसेनो बायदिसिना जाहोनफोरनि थाखाय आं जेसेबांखिनि मार्क मोनदोंमोन बेखिनिखौ मोननो हायासै। नाथाय अब्लाबो आङो जेसेबांखिनि मार्क मोनदों बेखिनि मार्क मोननायाव आंनि आइ आफा, लोगोसेयावनो आंनि फरायसालिनि फोरोंगुरु सार मेम बिथांमोन गासैनिबो डेडिकेसननि थाखायनो आं दिनै बेखिनि मार्कखौ मोननो हादों। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ अरायबोनि थाखाय रोजा रोजा साबायखर होयो। आरो लोगोसेयावनो आं बेवहाय दासान्दि थानाय थाखो 9 आरो 10 फोरनि जेसेबांखिनि फरायसा नोंथांमोन दङ, नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे एडभाइसआ बेनो जागोन जे नोंथांमोना सम दङ होननानै मालाबाबो उनाव फरायगोन, उनाव खालामगोन होननानै थानाङा। मानो होननानै बुङोब्ला आंनि बेलायावबो बिदिनो जादों। आं सम दंबावो होननानै आङो उनाव मोजाङै फरायसिनगोन होननानै आं सानोमोन, जायनि थाखाय आं उनाव जोबनाय समाव जेसेबांखिनि रिभाइस खालामजोबनांगौमोन बे खालामजोबनो हायाखैमोन। बेनिखायनो नोंथांमोननिसिम आंनि रिकुवेस्टआ बेनो जे नोंथांमोना दानिफ्रायनो जेसेबां हायो मोजाङै खस्थ' खालाम आरो माब्लाबाबो समखौ ओरैनो हेगारहरनाङा। मानो होननानै बुङोब्ला समा माब्ला थाङो जों रावबो मिथिस' हाया। आरो फैबाय थानाय समफोर जाहाथे आथिखालनिफ्रायबो दारखुसि हालामाव मोजांनिफ्राय मोजांसिन रिजाल्ट खालामबाय थायो।